Halo, खुलुमबाय बयखौबो दिनैहाय बर' हारिनि बाथौ धोरोमनि गोथार जुलिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे चिरां डिस्ट्रिक्टनि निसिमा हालामनि सिङाव थानाय बिटिनि गामिनि आङो थांगासिनो दङ जायगायाव जोंनि न' खाथियाव ओंखार नालाय मोनहैहां जाबाय स' नायलांबाय थादो आं दा मोनफैबाय नै नोंथांमोना नुबाय गेटखौ नै नायदो बाथौ धोरोमनि सिनाखौ नै गेटआवनो नुग्रोखागोन जायखौ जों सिजौ बिफां होननानै बुङो नै बिदिब्ला आं हाबलांदिनि सिङावहाय औ नैबे जाबाय रिसेपसन नोंसोर मा खालामदों ओरैनो दं नैबे हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायग्रा ना नामखौ नायदो नै निजोम वेट्स बिक्रम गोजोन्थों आयं नैबे जाहैबाय आयंआ हिनजाव गोदाननि बिफा ने हौवा गोदाना अबेनि होनदोंमोन आयं फानबारि सादुपारा बेयाव लांगोन आरो दिनैहाय जोंनि बिनानावखौ आयंनि फिसाजोखौ ने हाबाखौथ' बेयावनो होना हरगोन बेयाव होगोन ने मा होननायखौ बाथौ औ नैबेनो नै बेयाव साजायगासिनो दं दासिम सफैयाखै नालाय रेडि जायाखै एसे फोसाबबावनांगौ दङ नैबे बानायनाय मान्डपआवनो जागोन गोथार जुलिया बे समाव हौवा गोदान लागोआ सफैबाय बिथांमोनखौ बरायनानै नैबे हाबाथिलियाव बरायनानै लाबोसिगोन बेम दामनायजों आरो माखासे नेम निथि दंना बरन लागोखौ आथिं सुगोन आथिं सुखां लोखां फैगोन आरो आच्छा माने नैबे न'खरनिफ्राय हिनजावखौसो लानानै थांगोन नालाय हिनजाव नैबे मा लादों नायना लानि नैबे बिबार सारगोन बेखौ सारग्रा ओमफ्राय बेयाव मा दं दाउदै ना मा होनदों नेवसिनानै गाहरगोन आं बुजियाखै जायखिया ओमफ्राय नैबे दै सान्थि नैबे हिनजाव गोदाननि बिनानाव ने नैबे हिनजाव गोदाननि बिनानाव ओमफ्राय जोंनि बेवाइफ्राबा मा लादों ओरैबा नै आसल नैबे हाबा होनब्ला हाबा बरायनायनि बे हौवा गोदान बरायग्रा नैबेयाव मा दं गय जरा फाथै जरा थाखा जरा बेवबो बिदिनो जरासे नांगौ ने बेखौबो दे बेमाबो सुरु होमब्ला नै आरो नोंथांमोननो जुदि नैबे आखा फाखा बेन्ड पार्टिखौ जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होबाय थानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामनानै नोंथांमोना रायलायहरनानै लिंहरनो हागोन बे समाव हौवा गोदाननि न'खरनि आलासिफोरखौ जिरायनो जायगा होदों आरो साहाबो होदों आरो बे समावनो सिनायथि लादों हिनजाव गोदाननि न'खरनि सुबुंफोर आरो बे बिथांमोनानो मान बावदों दिनैनि गोथार जुलिखौ जाफुंहोगोना जोंनि नैबे मानगोनां आदैयानो खान्थाल मुसाहारि होनो आंना गामिया आमथेखा देबरबिल 97 निफ्राय आङो बे बुस्थुखौ हाबा एबा गोथार जरा जुलि खानायखौ आङो स्टार्ट खालामनाय जादों आरो दा बाथौ धोरोमनि नेम बादियै जों हाबा होग्राखौ जोङो गोथारि होननानै बुंनाय जायो गोथारि दे बे समाव हौवा गोदान आरो हिनजाव गोदानफोरखौ बरायनानै बयनफिनबाय बे बिथांमोनखौ दा हाबा होग्रा मान्डपआव लानानै फैगासिनो दं गोथार जुलिखौ जाफुंहोनो थाखाय
एबारनिफ्राय जागायसिगोन बाथौ धोरोमनि हाबा होनाय गुबै हाबाफारिफोर एबा गोनांथार हाबाफारिफोर। जरा जुलि जानांगौ बिनि उनावसो जोङो न'खर दानो हायो। फोथा थुदो बेजों औ बेजों थुदो ओमफ्राय बेखौ बोखोना हो बोखोनानै औ बोरै थुखोदो एसे औ थुखोथार दे दानिया दे औ दे बे समाव समायखिरा लानाय हाबाफारि जागायसिगोन। खोनासं आफा बोराइ बाथौ दोननानै अनजालि आंगोनि जुलि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिबो गेजेरावनो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि बिमा बिफाफोरा बे समाव आशीर्बाद होयो। नैबे मान्डपखौ खेबथाम गिदिंनायनि उनावनो गोथार जुलिनि गासै हाबाफारिया जाफुङो। दानिया नोंथांमोननो आङो दिन्थिनि गासै संनाय खावनाय हाबाफारि मावनाय दांनाय गासैखौबो आं हानायखिनि दिन्थिलांनो नाजानि। देखांबाय आब' बेखौ दा गोसोबायदि हायखां हायखांल' होनायसै ना ओंखाम ओंख्रियाव अ ओंखामाव होआ ओंख्रियावसो ओंखामावलाय मा होनांगौ दे ओमफ्राय ओरै नायदो नै आलु कफि लाब्रा मटर होदेरलायखादों ना बरिया दे आरो थांबावनि बेदरखौ नै बे जाहैबाय अमा बेदर बर'नि हाबायाथ' अमा बेदर नङाबा हाबायानो नङा ना माथो संग्राफ्राबो एवग्राफ्रा अस्टादखा नै गोरोंजोबखा माखासे मोनबाय नामा औ माखासे मोनबाय मोनजेनबाय अ ओरैहाय ओंखाम थाबाय नै बे मा बुस्थु दाल गोदौखांबाय औ आसल मावथिफ्राबोसो दङ नै आसल मावथिफ्रानो बानलुआ थोथाराखै नामा दाबो थोआखै बा बानलु फोसाबगासिनो दङ नै थोआखै नांगौ बिराद बानलु नांगौ बे समाव माखासेफोरा जाजेनबाय आरो जागासिनो दङ बेनिफ्राय माखासेफ्रा बिदिनो मोसागासिनो दङ
हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना रिसिपसनाव जिरायबाय ने एबा निमन्त्रनाव जिरायबाय दा बेबायदिनो आलासिफोरा फैदों निमन्त्रन गथायफैदों आरो उइस खालामदों थांदों दा बिदिनो नै माखासे मुरब्बिफ्रा थांनायनि सिगांनो हिन्जाव गोदानखौ मोजाङै बुजायहरो जाहाथे मोजाङै संसार जाहैयो बे समाव हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननि नखराव लांनो थाखाय न'निफ्राय बयनो आंबो थांसै होमबा आयं दे हामबायसै दे धन्यबाद